लोगोफोर नोंथांमोन आं मैया मोनसे भिडिअ लाबोदोंमोन आरो बे भिडिअ जाबाय भाइरेलनि सायावमोन आरो बे भाइरेलनि जि निउज बे निउसआ दिनैबो जोबनानै थाखाय मानोना बे जाथायनि जि रियेलिटी बे दाबो मोगथाङाव फैयाखै नोंथांमोना सानदों फिन आं मानो बेनि सेकेन्ड टाइम भिडिअ लाबोखो बेबायदि साननो हागौ जेनेरेलि आं बेबायदि भिडिअ लाबोआ आं बबेबा स्पेस रिलेटेड भिडिअ लाबोयो बबेबा दावहा रिलेटेड भिडिअ लाबोयो पलिटिक्सजों रिलेटेड भिडिअ लाबोयो नाथाय बेबायदि भिडिअखौ आं बार बार लाबोनायानो थाङा आरो जोबोर खम लाबोयो नाथाय आं सानदों बे भिडिअ जिहेतु ट्रेन्डिं बे टपिक्सआ जिहेतु ट्रेन्डिं बे ट्रेन्डिं टपिक्सनि सायाव मोननैसो बाथ्रा आरोबाव बुंनो लुगैबावबाय आङो जानो हागौ फिउचाराव आरो मोनसेबा मोननै आरो भिडिअ लाबोबावनो हागौ आङो दा बाथ्राया जाहैबाय बे जि भाइरेल जानाय जाथाय बे भाइरेल जानाय जाथायाव जाय दायनिगिरि ना जायखौ दायनिगिरि होननानै जों बुंबाय थादों बिथांमोननि मुंखौ आं बुंलायबाबो जागोन आरो बिथांमोननि सोरबा सासेया पुलिसजों हमजाबाय जाहैबाय आरो बै हमजानाया मा बुंदों बेखौ दासिम मिथिनाय जायाखै नाथाय जाय मेन जि दायनिगिरिफोर जायनि नामा बयनिख्रुइ बांसिन मोगथाङाव फैदों जायनि कल रेकर्डिंआ भाइरेल जादों बै सुबुं जायनि मुंखौ अनिल होननानै बुंदों बिथांखौ किन्तु दासिम हमनो हानाय जायाखै आरो जों मिडियायाव नुनो मोनदों मा बिसोर जेनेबा खारखोमानानै दंना गैया बे बाथ्राया नाथाय क्लियार नङा आरो खारखोमादोंना खारखोमा माराखै पुलिसजों हमजायाबानो मा जायो खारखोमानाय जायो बास्तबाव स' बेबायदि खारखोमानाय होनना बुंदों जानांगौ बिथांमोना न'आव दं सोरनिबा आलासिनियाव दं बेबायदि जानो हागौ जायखिजाया मेन दायनिगिरि जायखौ जों बुंदों बिसोर दासिम हमजायाखै बा सारेन्डार खालामफैयाखै बा पुलिसनो गावखौ आत्मसमर्पन खालामफैयाखै बेनिखायनो खारखोमादों जाहैबाय आरो बेवहाय मोनसे बाथ्रा फैदों डिएनए टेस्टनि बाथ्रा फैदों माने हिनजावसाखौ डिएनए टेस्ट खालामदों बेबायदि आरो मिथिनाय बायदिबा पक्स' आयेन ना मा होनो बे आयेनाव माने केसबो होदों स' जोबोर गेदेर धारा बियो स' बे आयेनाव जुदि केस होजायो बेथ' जोबोर गाज्रि होननानै आं बुंगोन आरो बिनि डिटेल्स आं बुंला जियानो जाया मानो बेफोर बाथ्राया बेसेबां रियेल दं गैया बेयो उनावसो जागोन माब्ला मा जायो केसखौथ' होयो जाबसिननानै फार्स्टआव नाथाय उनाव मा जायो बाथ्राया नंखाय जाहैयो बेबायदिबो जानो हागौ स' दिनैनि समाव दानि समसिम जोङो रावखौबो दाय गोनांजोब होननो हाया मोनसे कल रेकर्डिंखौ लानानै जे दायनिगिरिथार जागोन बेबो नङा नाथाय जाबायदि कल रेकर्डिंआ भाइरेल जादों बेनिफ्राय बेबायदि नांदों आरो जे थारैनो बिसोरो दायनिगिरि नंमारगौ नामा मानोना बिसोर दासिम फैनानै मा निमाहाबो बियाखै क्लेरिफिकेसनबो होआखै जेबो प्रुफबो होआखै बिसोर मिडियायावनो फैखायाखै आरो टटेलि गायब जानानै दं दासिम जानो हागौ गोबां जाहोननि थाखाय नुजाथिनो हायाखै बेबायदिबो जानो हागौ जियानो जाया मानो भाइरेल जानायनि उनाव बेबायदि भाइरेल जानायनि उनाव बेबायदि कल रेकर्डिं भाइरेल जानायनि उनाव जिमान होनबाबो मोनसे लाजिनाय फैगोन ना बै लाजिनायनि थाखाय जानो हागौ माबायदि मोगथां फैबावगोन बै सुबुंफोरा बै जायफोर बिथांमोना बेबायदि दायनिगिरि होननानै फोसावजागासिनो थादों बिसोर माबोरै मोगथां फैगोन हाखाया फैनो दा गुबै बाथ्राया जाहैबाय ओरैबायदि जुदि बे रियेल जायोबा मा जागोन बेनिफ्राय जोंहा मा सोलोंनांगौ दं उन्दै फंबाय बिनानावफोरा मा सोलोंनांगौ दं भाइरेल जि कन्टेन्ट ना बै भाइरेल कन्टेन्टखौ नोंथाङा फोसावनायाबो मोनसे क्राइम जायो बेखौबो मिथिना लानाया मोजां जानो हागौ उन्दै फंबाय बिनानावमोना मिथियाबो जानो हागौ सोरनिबा भाइरेलखौ फोसावनायाबो भाइरेल खालामनायाबो मोनसे क्राइम सोरबा बेबायदि गोरोन्थि लामाजों थांनायाथ' क्राइमानो नाथाय बेबायदि गोरोन्थि खामानिखौ आरोबाव मिडियायाव बांद्राय फोसावनायाबो मोनसे क्राइम जायो बेखौ मिथिनाया मोजां बे मोनसे जोबोर गिदिर गोरोन्थि जानो हागौ माखासे बिसोरनि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन खोमा नङा होमबा बेबायदि गाज्रि लामाजोंथ' थांनाया बुंनो थांबा माब्लाबा मा जायो आन्डारस्टेन्डिंआव जायो माब्लाबा गोरोबलायनानै जायो माने खोथा बाथ्रा मिलायलायनानै जायो माब्लाबा मा जायो ब्लेकमेलआव जायो स' बे जाथाया ब्लेकमेलआव जाखो ना आन्डारस्टेन्डिंआव जाखो बेखौथ' जों मिथिया नाथाय जानो हागौ बेवहाय माखासे डिल दंमोन खोमा बै डिलाव माखासे गावस्रानाय फैबाय खोमा आरो बै गावस्रानाय फैनाय लोगो लोगो हिनजावसाना साननानै लाबाय आंखौ एक्सप्लइट खालामबाय बेनिखायनो नोंसोरखौबो आङो मोजाङै दोना बेबायदिबो जानो हागौ स' गोबां रोखोमनि जानो हागौ भाइरेलनि जाहोना नाथाय बेनिफ्राय सोलोंनांगौआ बेनो माने जों उन्दै फंबाय बिनानावमोना सोलोंनांगौआ बेनो बेबायदि जुदि भाइरेल जायोबा नोंथांमोना माबोरै गावखौ रैखा खालामनो हागोन बेनि थाखाय साननायनि समा सफैबाय आथिखालाव नुनो मोनदों मानसिफोरा मा जायो भाइरेल जायो फिल्म जगतनि मानसिफोराथ' बांसिन भाइरेल जायोआनो नाथाय साधारन मानसिफोराव गोबां आथिखालाव मा जायो भाइरेल जायो फन खालामनायनि सिगां नोंथाङा फनाव माबा मोनसे बुंनायनि सिगां नोंथाङा मा हाजार बार साननो गोनां जायो स' फनाव आं मा सेन्टेन्स बुंदो बै सेन्टेन्सआ माब्लाबा नोंनि लोगोआनो जुदि सुथुर जायोबा बै सुथुरानो नोंखौ मा खालामनो हागौ बदनाम खालामनो हागोन थ' गोबां बिथिङै नोंथाङा भाइरेल जानो हागोन आरो नोंथांमोना बेबायदि गोरोन्थि लामाजों थांनानै भाइरेल जायोबा नोंथांनि इमेजआथ' नस्थ' जायोआनो लोगोसे एरियाबो मा जायो समाजाव मा जायो गोबां गुबुंले जाफायो बे बाथ्रायाबो रोखा बेनिखायनो नोंथांमोना हानायसिम भाइरेल जायालासिनो थानो हानाया मोजां बाथ्राया जाहैबाय बे भिडिअनि गुबै आं बुंनो नागिरनाया जाहैबाय मा जायफोर दायनिगिरिथ' आं होनना बुङाखै बा दायनिगिरि होनना मानसिफोरा बुंबाय थादों थारैनो दायनिगिरि नंमारगौ नंमाराखै आं मिथिया नाथाय बैसोर सुबुंफोरा दासिम मानो थाखोमानानै दं बे मोनसे कुइसन बे कुइसना एराइज जादों मानोना जुदि थारैनो
थारैनो दाय गैयाबा एसेबां गोबाव खालामनायनि जेबो गोनांथि गैयामोन बिसोरो मा जानो थाखाय बेबायदि थाखानानै दङ थारैनो दायनिगिरि मार नामा बे माने साननो गोनां जानानै फैदों बिथांमोना जेबो क्लियारिफिकेशनबो होनो हायाखै आरो जि DNA टेस्टनि बाथ्रा बुंदों हिनजावसाखौ जि DNA टेस्ट खालामनायनि बाथ्रा बुंदों बे DNA टेस्टआ जुदि प्रुफ जायोबाथ' बेथ' जोबोर गिदिर क्राइम जाहैगोन आरो बे क्राइमनि थाखाय बिसोरो गोबां बोसोर साजा मोनगोन आरो बिसोरनि जि लाइफ ससियेल मिडियानि जि लाइफमोन बेयो सेकेन्डआवनो सेवहांगार जागोन स' ससियेल मिडिया ओरैबायदि मोनसे बुस्थु नोंथांखौ 1 सेकेन्डआवनो डिस्ट्रय खालामनो हागौ आरो 1 सेकेन्डआवनो नोंथांखौ कररपति आरबपतिबो खालामनो हागौ बे जाबाय ससियेल मिडियानि गुबै पावार नाथाय बे ससियेल मिडियानि गुबै पावारखौ जों जुदि एक्सप्लइट खालामनो थाङोबा नोंथाङा खनसे खननैखौ हागोन नाथाय बार बार नोंथाङा जुदि बेखौ एक्सप्लइट खालामबा बेखौ जुदि इलिगेलि इउज खालामबा बा नोंथाङा जुदि सायाव मोजां दिन्थिनानै सिं सिं जुदि गाज्रि खामानिखौ नोंथाङा जुदि मावनो गाराखैबा मोनफा मोननै नोंथाङा गोरोन्थि खालामदों नाथाय बिनिफ्राय जुदि गोजान जानो नोंथाङा सोलोङाखैबा सानसेबाबो बै मिडियानो बै इन्टारनेटानो बै मबाइल फनानो नोंथांखौ मा खालामफिनो फिन डेस्ट्रय खालामफिनो माने नोंथांनो गोबां बोर होदोंमोन इसोरा ना परशुराम ऋषिया मा खालामदोंमोन अंग्राज कर्णनो मा होदोंमोन माखासे बोर होदोंमोन नाथाय मोनसे मिसा खोथा बुंनायनि थाखायनो मोनसे थगायनायनि थाखायनो बिनिफ्राय मेन जि पावार हाथियार बेखौ देफिनजोबनानै लादोंमोन साव होनानै जोबोर खैफोदनि समाव जोबोर गिलु बालु खैफोदनि समाव जिउआव जुदि जोबोर गिदिर खैफोद फैयोबा बै माखासे होनाय बिद्याफोरखौ मन्त्रफोरखौ सोलोंथाइफोरखौ बावगारजोबलांगोन बेबायदि साव होदोंमोन परशुराम ऋषिया भगबान परशुरामा आरो लास्टाव बेबायदिनो जादों अर्जुनजों दावहा नांनाय दावहाथिलियाव स' बेखौ नुदों नोंथांमोना बेनिखायनो बुंनाय जायो मा जोबोर नोंथाङा माखासे माने मोजां मावबाय थादों नाथाय बबेबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनायावनो बै गोरोन्थिखौ नोंथाङा जुदि जागायजेननायावनो जुदि एंगारनो हायाखैबा बे गोरोन्थिया नोंथांखौ सानसेबाबो मनग्लाबथारगोन बे जाबाय प्रुफ बेनिफ्राय जों बेखौनो सोलोंनांगोन जोंनि उन्दै फंबाय बिनानावमोना बाइक सालायना थैयो गारि सालायना थैयो ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार जानानै फरायनायखौ बावगारलाङो माबा मोनसे मावथारनांगौ समाव मावालासिनो माने उनावसो पस्तायनानै आं मावबानो जागौमोन फरायबानो जागौमोन ओरै खालामबानो जागौमोन होननानै बुंहैयो नङा होमबा समाव जों जाय खामानिखौ मावा समाव जोङो जाय गोरोन्थिखौ मावफ्लांदों बिनिफ्राय गोजान जानो सोलोङा बै गोरोन्थिया नोंथांखौ डिस्ट्रय खालामगोन बेवहाय मोनसे बाथ्राया नायनो गोनां जाय जोङो साब्रै हौवा मानसिनि बाथ्रा बुंबाय थादोंना अनिलनि बाथ्रा बुंदों सुबर्णनि बाथ्रा बुंदों दैदेननि बाथ्रा बुंदों दिलीपनि बाथ्रा बुंदों बिसोरथ' बदनाम जाबायानो नाथाय बै हिनजावसायाबो बिसोरजों लोगोसे मा समानैनो डिस्ट्रय जाफाबाय होननानै आं बुंगोन खारन बबेबा मोनसे जाथाय जायोबा सासे मानसियाल' डिस्ट्रय जाफाया बेजों लोगोसे गोबां मानसिया नस्थ' जाबाय बिनि न'खरा बदनाम जाबाय बिसोर साब्रै मानसिनि न'खरा बदनाम जाफाजोब्बाय बिसि फिसाय गासैबो माने बदनाम जाफाजोब्बाय माने गासैबो थांफाजोबखाय आरो खनसेनो स' सासे मानसिया हारसिंनि थाखाय नङा आसलते बेजों लोगोसे माखासे मानसियाबो मा जोबोर माने जेंनायाव अपमानाव गोलैनो गोनां बाध्य जायो बेनिखायनो बुंनाय जायोना नोंनि जिउआ नोंनि थाखायल' नङा नोंनि जिउआ सोरनिबा थाखायबो नोंथांनि बदनामा नोंथांखौल' बदनाम खालामा नोंथांनि बदनामा बहुत माखासे मानसिखौ बदनाम खालामो दुखु होयो अपमान खालामो बा लाजिनांथाव खालामो नोंथांनि दुखुआ नोंथांनिल' नङा नोंथांनि थाखाय माखासे मानसियाबो दुखु खालामफानो गोनां जायो नोंथाङा साननानै लादों गोरोन्थि मावनानै आंल'सो गाज्रि बा आंनि फोथायथिखौल'सो आङो खोमानानै लाबाय बेबायदि नङा नोंथांनि सायाव गोबां मानसिया नोंथांखौ फल' खालामोन बै मानसिफोरखौबो आघात होनाय जायो बेनिखायनो फ्रेन्ड्स उन्दै फंबाय बिनानावमोन नोंथांमोना बेनिफ्राय गोजानाव थानाया मोजां बे भाइरेल कन्टेन्टनि जि लास्टआव जि डिसिसन फैगोन जि रिजाल्ट फैगोन बेथ' जोबोर दुखुनांथाव जानायनि चान्स दङ स' DNA टेस्ट खालामलायनाय मोनसे थासारिसिम सहैदों बेथ' जोबोद साननो गोनां आरो बे जुदि रियेलिटि बा मोगथां जायोबा बेथ' बै साब्रै सुबुंनि थाखाय जोबोर गिदिर खैफोद लानानै फैनो हागौ लाइफ टाइम डेट मिन्स 10 निफ्राय 15 बोसोर माबा मोनसे बोसोर 5 बोसोर 10 बोसोर जुदि जेलाव थानो गोनां जायोबा बे मोनसे एग्जाम्पल क्रिएट जागोन जोंनि बर' समाजाव